खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब भारतनि साखाफारा जानायखौ पाकिस्ताना मानो गिखांदों गासै पाकिस्ताना फिन खेबसेबाव हाई एलार्टआव दं पाकिस्ताननि चेनेलफोराव गिदिर ब्रेकिंजों लोगोसे बेफोर रादाबखौ सालायगासिनो दं दि हिंदुस्ताना जायखिजाया समावनो पाकिस्तानखौ गाग्लोबनो हागौ बियो अपारेशन सिंदूरनि आयदा 2 नि जागायनायखौ दिन्थिनो हागौ पाकिस्ताननि मीडिया चेनेलफोराव बेफोर भाइरेल रादाबफोरा 250 मिलियन पाकिस्तानफोरखौ जिंगासिनायजों लोगोसे गिखांहोदों सोंथि सिखारदों दि पाकिस्तानाव भारतनि गाग्लोबनायनि गिनाया मानो गोसारदों बेनि जाहोना जादों रासियाजों भारतनि गोहोगोरा गोरोबथा खालामनाय जाय पाकिस्ताननि जोबथा जोबस्रांनायनि फोरमान जागोन मानोना भारतआ थाबैनो रासियानिफ्राय गंनै S-400 मिसाइल खान्थिखौ बायनो हागौ S-400 आरो गुबुन हाथियारफोरनि सोमोन्दै दरनै हादरफोरनि गेजेराव सावरायलायनाय जादोंमोन भारतआ रासियानिफ्राय S-500 रैखाथि खान्थि बायनो गोसो जानायखौ फोरमायदोंमोन मीडिया रिपर्टफोराव दाबि खालामदों दि रासियाया भारतनि S-500 रैखाथि खान्थि बायनो गोसो जानायखौ गनायथि होबाय बे रादाबा गोसारनाय लोगो लोगो 25 कौटि पाकिस्तानीफोरा गिनाय थासारियाव दं पाकिस्तानी मीडिया चेनेलफोरा सिगांनिफ्रायनो सांग्रां साइरेननि ब्रेकिं निउज फोसावनो जागायजेनबाय जेराव बुंनाय जादों दि भारतआ गाग्लोबनो हागौ आरो पाकिस्तानाव फिन खेबसेबाव गोबां खहा खालामनो हागौ पाकिस्तानीफोरनि गेजेराव बे गिनायनि मोनसेल' जाहोना जाबाय S-400 मिसाइल रैखाथि खान्थि जानो हागौ बे जाहोननि थाखायनो पाकिस्तानीफोरा हमदांदों दि भारतआ आथिखालाव गावनि सोरगिदिं रैखाथिखौ गोख्रों खालामगासिनो दं आरो बेनि उनाव पाकिस्तानखौ गाग्लोबनो हागौ